गाबोन अर्थात अक्ट'बर दाननि 8 अक्ट'निफ्राय फैगौ 15 अक्ट'बरसिम डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएशन आरो डिमाकुसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 22थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ जागायजेनसिगोन आरो अलरेडि बिनि जिखिनि एरेन्जमेन्ट बियो मथा मथि जोबनाय लामायाव फैबाय आरो बिखौ जोङो गाबोन फुंनि समाव माखासे एरेन्जमेन्ट दंबावो बिखौ खालामखांनायनि उनावनो 1 बाजिनाय लोगो लोगो हाबाफारिया जागायजेनगोन। बेखायनो जोङो आसा खालामदों बे ओनसोलनि गासै रायजो राजा फुटबल नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफ्रा गाबोन लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैगोन बेखौ खावलायदों। लोगोसे गाबोननि जि गेलेनाय बियो उदालगुरि FC आरो चिरां FCनि गेजेराव बेयो बादायलायनाया जागोन। बेयाव जों आसा खालामदों गाबोननि गेलेनाया जोबोद मोजाङै जागोन आरो बे गेलेनायखौ जोंनि BTCनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी बिथाङा बेखेवफैगोन। बिथांनि आलासिनि गेजेरजों जोङो गाबोन बे गेलेनायखौ जोङो बेखेवनानै होनो जों सानदों। लोगोसे बेयाव गासै 8 टीमा बाहागो लागोन। बे टीमा गाबोननि उननिफ्रायनो फारि फारियै बिथांमोना बे फिल्डआव बाहागो लाफैगोन। गासै जों 8 टीमफोरखौ हांख्रायनाय जादों। लकेल टीम हिसाबै जोंहा डिमाकुसि अर्गें क्लाब, उदालगुरिनि फुटबल FC आरो कबिरालि आदिबासि FC, बिदिनो चिरां दुवार FC, सालबारि रेबेल FC, बेनिफ्राय शिलंनिफ्राय मोनसे टीम लाफैगोन बाहागो लाफैगोन। गासै 8 टीमा बेयाव बाहागो लागोन आरो मोनफ्रोमबो टीमानो जोबोद मोजां गोजा आरो बे हिसाबै देग्लायनि गेलेनायाबो जोबोद मोजाङै गाजा गोमजायै माने जालांगोन होननानै जों आसा खालामदों। आरो बेखायनो जोङो गुबुन बोसोरफोरनि बायदि बयखौबो बाहागो लानो खावलायदों। लोगोसे जोंहा माने मोसानाय मुसुरनाय बेबायदि हाबाफारिया जागोन। बिभिन्न कालचार टीमा बेयाव बाहागो लाफैगोन जाहाथे बे गेलेनायखौ जोङो समायनायै माने साबसिन हामसिन खालामनो हायो बेखौ महर होनो थाखाय जोङो बिभिन्न हारि माहारिनि मोसानाय हानजाफोरखौ जों लेंहरदों। बे हिसाबै माने गाबोननि जि बादायलायनाय जागोन बियो बिराद मोजां रंजानायनि गेजेरजों जोबलांगोन होननानै जों आसा खालामदों। टिकेटनि बेबस्थाबो जागोन नामा? टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों। गाबोननि थाखाय बियो फ्रि जागोन जिहेथु गाबोन बेखेवनाय हाबाफारि बे हिसाबै बेखौ जोङो फ्रि जोङो हाबनो होनाय जागोन। बिनि नेक्स्ट खालिनिफ्राय टिकेट लानाय जागोन। टिकेटनि बेबस्था जों खालामदों। बेयाव नेक्स्ट दिनानिफ्रायनो सम जानाय लोगो लोगो नायगिरि बिथांमोना टिकेटखौ कालेक्ट खालामनानै फिल्डआव हाबफैनो हागोन। ओनसोलनि बयनिबो माने आंगो आरो बयजोंबो अनसायजानाय डिमाकुसि ओनसोलनि जि बड'लेण्ड मुंख्लंफोर बिथांमोननि मुङाव खुंजाबोबाय थानाय नैबे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ देग्लाय 22 बोसोराव आगान होबाय आरो बे 22थि बोसोरनि नैबे गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ देग्लाय जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बियो गाबोनो अर्थात 8 अक्ट'बर रबिबार सानखालि बियो बेखेवजागोन, गाबोन जागायगोन आरो बिनि जि प्रिपेरेसन बेखौ बुङोबा अलमस्ट दायो बियो जोब्बाय। देग्लाय ग्राउन्डखौ जोङो सोलायदों। बयबो मिन्थिगौ माने डिमाकुसि स्टेडियामाव बिराद माने गाजा गोमजायै नैबे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबला खुंजाबोबाय थादों आरो बेखौ नट अनलि डिमाकुसिनिल' नङा, गुबुन माने गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय नैबे खेलाजों फुटबल टुर्नामेन्टजों लोब्बा दं बयबो मिन्थिगौ। नाथाय जिहेतुके जोंनि गोजाम स्टेडियामा देग्लाय कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ, दा बेखाय देग्लायनि नैबे टुर्नामेन्टखौ जोङो गुबुन मोनसे प्लेग्राउन्डआव जोङो खुंफुंदों, जेम्स बेंगा प्लेग्राउन्ड।
डिमाकुसि बाजारजोंनो नांजाबना थानाय बे मोनसे प्लेग्राउन्डआव देग्लाय जोङो बे टुर्नामेन्टखौ खुंफुंदों आरो बेयो गाबोन बेखेवजागोन। देग्लायबो गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो खोब बेयो गाजा गोमजायै खुंफुंजागोन। सोरबा सोरबा हयथ' साननो हागौ जे स्टेडियामा फिसाखाय बा स्टेडियामा गुबुन जायगायाव जागोनखाय टुर्नामेन्टआ बा गेलेनाया एसे माने फिसाहै जागोन नामा साननो हागौ, नाथाय बेबायदि नङा। गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जोङो 9 टिम हांख्रायदों। आउट अफ स्टेटनिबो दङ, जेरै शिलंनिफ्राय बेवहाय गेलेफैगोन आरो बाखि जोंनि क'क्राझार, चिरां, उदालगुरि गासैखौबो लाफानानै बेवहाय 9 टिमा गेलेगोन आरो जों नायदों 9 टिमाबो खोब माने गोख्रों। दा बेखायनो देग्लायनि जिथु टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टआबो खोब माने मोजां रोखोमै जागोन। जोङो माने खोब माने दाथियै बुंनो हायो। दा बेखायनो जोंनिफ्राय डिमाकुसि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि स्पर्ट्स एस'सिएसन जिहेतुके जथायै बेखौ खुंनाय जादों। दा बेखायनो जोंनिफ्राय बेनोल' खावलायनाया जे गुबुन बोसोरफोरनि बायदि नोंथांमोना देग्लायबो नैबे टुर्नामेन्टखौ नायफैनो हागोन। खोब मोजां बेबस्था खालामनाय जादों नायगिरिफोरनि थाखाय। नायगिरिफोरा जाहाथे मोजाङै नायनो हायो, जोङो फारफ्रोमबो साइडथिं बेबस्था खालामनानै होनाय जादों, सुबिदा खालामनानै होनाय जादों। दा बेखायनो जोंनिफ्राय खावलायनाया बेनो थाबाय जे बयबो सिगांफोरनि बायदि देग्लायबो नैबे टुर्नामेन्टखौ लोब लोब गाजा गोमजायै नायफैगोन, बेखौ जोंनिफ्राय खावलायबाय। गाबोननो जिहेतु बेखेवनाय खेलाया फ्रि जागोन, बेवहाय टिकेट लानाय जाया, नाथाय बिनि उननिफ्राय जोङो टिकेट सिस्टेम खालामदों। दा बेखायनो जोलुर गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरा गाबोननि उननिफ्राय टिकेट लानानै गेलेनायखौ नायनो हागोन। जिहेतु गाबोननिफ्राय फुटबल टुर्नामेन्टखौ जागायगोन, बेयाव गिबि हाबाफारि महरै मा थागोन? गाबोननो गिबि हाबाफारि बायदियैथ' जोंहा आबसुनि स्पर्ट्स एस'सिएसननि आरो टुर्नामेन्ट कमिटिनि फ्लेग हस्टिं फिरफिला बिर होनाय थागोन। बिनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारि थाबाय आरो बेजों लोगोसेनो सानजौफुनिफ्रायनो जोंहा बिभिन्न धरननि माने हारिमुवारि दिन्थिफुंनाय बियो जागोन। गुबुन गुबुन माहारिनि हारिमु दिन्थिफुंनाय बियो जागोन। दा बेनि उनाव गाबोननो बेखेवनाय हिसाबै जोंहा बेखेवगिरि आलासि जोङो हांख्रायनाय जादों आरो गाबोननि बे गेलेनायखौ बेखेवनानै होगोन जोंनि बिटिसिनि डिपुटि चिफ मानगोनां बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन आरो बिदिनो गुबुन गुबुन हाबाफारि जेरै बिबार बावनाय हाबाफारि, बेफोराव जोङो उदालगुरि जिल्लानि आफादगिरि बिथांखौ जोङो हांख्रायदों, बिथाङा फैगोन। खेला जोबखांनायनि उनाव मोनाबिलि समाव बड'लेण्ड मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि दङ। बेयो मोनाबिलि 5 रिंगासोआव जागोन आरो बिनि थाखाय जोङो जिल्लानि उदालगुरि जिल्लानि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिथां बाबुल बर' सार बिथांखौ हांख्रायदों। दा गाबोननो जागायजेननाय हिसाबै बेखिनि हाबाफारिया थागोन। जिहेतु गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ लादों, बेयाव ट्रफि मानि हिसाबै बेसेबांसो जागोन? नैबे टुर्नामेन्टआ गोबां बोसोर जाबाय खुंजाबोनाया। दा बे हिसाबै जोंहा रानिं ट्रफि गल्ड ट्रफि दङ आरो बेजों लोगोसेनो केस मानि होनाय जायो। चेम्पियन टिमनो जोङो 50,000 जोङो बेखौ थिग खालामदों आरो रानार्स आप टिमनो जोङो 30,000 बेखौ थिग खालामबाय आरो बे टुर्नामेन्टनि गेजेरजों बेस्ट प्लेयार सासे सायख'नाय जागोन आरो बिथांनो 5,000 बिदि केस मानि माने केस। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।